बुहुमाव गासिबो धोनि जानो सिमां नुयो नाथाय बेखौ जाफुंनो हाया। बेनिनो भारतनि साबा धोनि सुबुंनि मुं आरो बिसोरनि नेटवर्कनि बागै आं नोंथांमोननिफ्रायनि बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। हेल' लोगोफोर, नोंथांमोन गावनि बड' फेक्टरि चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ बुथुमना ला। लोगोसे भिडिअखौबो लाइक खालाम आरो लोगोफोरनोबो जेसे हागौ शेयार खालाम। फै जों दानिया भिडिअखौ जागायलांनोसै। नाम्बार 5 आव दं साइरास पुनेवाला। बिथाङा सीराम इन्स्टिट्यूट अफ इन्डियानि फाउन्डार। बिथांनि नेटवर्कआ जाहैबाय 2022 बायदियै 19 बिलियनमोन। दायो 2022 आव बिथांनि नेटवर्कआ 25.2 बिलियन। 4 नाम्बाराव दं राधाकृष्ण दामिनी। बिथाङा डीमार्टनि गायसनगिरि एबा फाउन्डार। बिथांनि नेटवर्कआ 2021 आव 29.4 बिलियनमोन आरो दानि 2022 बायदि 2022 बायदि 19.2 बिलियन। बिथाङा थांनाय सिगांनि बोसोरफोरनिख्रुइ एसे खमायदों बे बोसोरफोराव। नाम्बार 3 आव दं शिव नाडार। बिथाङा HCL टेक्न'लजिसनि गायसनगिरि। 2021 आव बिथांनि नेटवर्कआ 31 बिलियनमोन आरो दानि बायदि 2022 बायदि बिथांनि नेटवर्कआ 28.5 बिलियन। नाम्बार 2 आव दं गौतम आदानि। बिथाङा आदानि पर्सखौ सालायो। बिथांनि 2021 नि नेटवर्कआ 74.8 बिलियन आरो 2022 नि नेटवर्कआ 103.4 बिलियन। बिथाङा HCL खौबो सालायो। नाम्बार 1 आव दं रिलायन्स जिअ' इन्डास्ट्रिनि फाउन्डार मुकेश आम्बानी। नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ मुकेश आम्बानीखौ गासिबो। बेनिनो शेयारआ जाहैबाय 2020 नि बादियै 92.7 बिलियन आरो जों दा सोलिबाय थानाय बोसोरनि 2022 नि बेनि शेयारआ 101.3 बिलियन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय जोबोद साबायखर। आसा खालामो नोंथांमोना उननि भिडिअफोरखौ नेनानै थागोन होननानै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो फोजोबबाय। बाय बाय, थेंक इउ।